everyone, welcome back to my channel. नोंथांमोनखौहाय आंनि चेनेलाव फिन खेबसेबाव बरायहरफिनबाय। दायो जोङो थुमनायाव थांनो नागिरदों। जेनेदाया बिराद लोमजागासिनो दङ बे साननैसोआ, बेनि थाखायनो बेखौ लानानै थांसै। दाखालि आइथाबारियावहाय लाबोखांबाय मुलि, बेजों हामनाय मोनाखै, बेनि थाखायनो थुमनायाव लाना थांसै आरो दिनै। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय। लोगोफोर जों दायो न' सफैबाय। जेनेदाना आसान लाबोदों, बेयाव मोनसे गानखाबाय बियो, नैबे मुलिया दायो सफैबाय। गरमथारनि फेनाव थागासिनो दसे। नै लोगोफोर जेनेदाया उन्दुलांबाय। नै गारि गाखोबा बिराद मोजां मोनो, इयो उन्दुलांगारबाय गथ'आ। आसाना गानखादों वाइट आरो बिदि गल्डेन कालारनिबो लाबोदों। बेखौ आङो दिहुनथ'वाखै, माने दङ आरो बेगाव थाबाय। मोस्रोमा बेखौ गानग्रोथोंसै। ख्रिं ख्रिं होननाय लाबोदों मुलै। लोगोफोर जोङो ओंखाम जाखांनानै दसे उन्दुनानै दायो बोरमा लांनो फैदों। ओमफ्राय बिथिंजाय बेरायनो फैबाय, एसे बेरायबाय आरो बार जाबाय। बिराद गरम लोगोफोर, थानोनो हाया जादों। फेनावबो जि बारानो गुदुंथार। बिनिफ्राय जेनिनि लोमजानाया ओरैबायदि जादों, माने फुङाव गैया आरोना, जर गैया, ओमफ्राय मोनाबाथाय माने ओरैबायदि उन्दुनोनो हाया। हरनियानो जाबाय उन्दुनोनो हायाखै। फट' दिखांसोदो सासे। बेनिफ्राय मैयानिसाय दिनै एसे मोजां जादों आरो। दायो बिबौसो दोङो बियो। मैयानि सिगां माने बियो सानसे बिबौजों थादों, आंदों थाबावा बियो। एकदम बिबौ जल' थादों। ओमफ्राय मैया दाखालिनिफ्राय मैया एसे हामदों, मैयानिफ्राय दिनै एसे हामदों आरोना लोगोफोर।
जाब्बाय थायो बियो नैलाय खुगाया इदिनो थाखाबाय थायो नै जाहां जाहां थाखाबाय थायो होआखै मा नोंनो होआखै छे मोनजोब्बाय बिमा मासो नुखादोब्रा आंनिफ्रायबो गोजौ गिदिर नुखाबाय नोंखो जब्द' दं मा माने बिबारा नाय नाय इखौबो जानो नागिरगोन एम्फौ थायो नाय मा बियो नायलाय जि मोजां बारखादों माने मोननै मोनथाम थानाय बायदिसो ना मोनसेल' नङा इयो बेलेगसो 1 2 3 4 5 जादों बेयाव ini disayi serba mayo mobil hoyakhै mobil hoयिखाय आसोनगोन जासोबाय अन्थाव-अन्थावनो नैबेयावबो दं बिबार ये देखो नांगौ मा नांगौ बिबार नांगौ नो मा लादो इयाव मा लादो लारु लादो ini फारनैथिंबो गोलोमजोब्बाय आङो दुगैनांसिगोन फैद'